सास्नि गोजौ सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरा BPFआव जइन। UPPLखौ गाज्रि बुङाखै, नाथाय बिथांमोना जौगाथायनि खामानि मावनो हायाखै। प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकाराव थाङैनि मेन कारनानो जाबाय आंनि पार्सपेक्टिभआव जेसेबांखिनि मावनांगौमोन, जेसेबांखिनि जानांगौमोन बियो जायाखै। हाग्रामा महिलारि सारा जेसेबांखिनि मावलांबाय बेजों एसेबो रुजुजाथावा। आं बिथांमोनखौ गाज्रि होननानै बुङाखै, खिन्थु डेभेलपमेन्टनि बिथिङाव जे मावनो हायाखै बिथांमोना। जौगाथायनि खामानिखौ हाग्रामा महिलारि सारासो मावनो हागोन। नाथाय थार डेभेलपमेन्टखौ BPFआसो मावनो हायो, बेखौ नुहुरनानै दिनै BPF दोलोआव जइन जाफैनाय जादों। MBA उथ्रिसारनाय सानसुमा रामसियारिजों लोगोसे गासै सास्नि मोजां सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरा BPFआव। 18+ जानाय लोगो लोगोनो बयहाबो मोनसे राजखान्थि हान्जाखौ सेलेक्ट खालामनो हानायनि मोन्थायखौ मोनो। दा बे हिसाबै जोंबो BPF हान्जाखौनो सापर्ट होननानै ओंखारबोदों आरो जोंखौ फर्सफुलि रावबो लाबोआखै, जोंनो गोसो जानानै जोंनो फैदों। थांनाय समाव हाग्रामा महिलारिनि मोजां जौगाथायनि खामानि मावनायखौ मोजां मोनना थांनाय सानखालि चिरांनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव BPFआव जइन जायो। मख'नो गोनांदि सानसुमा रामसियारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय MBA उथ्रिसारनाय सासे लाइमोन। लोगोसे बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो बारग' लिटारेरि सेक्रेटारि, बारग' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुनि कालचार सेक्रेटारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनफ्रोमबो हाबाफारिनि एंकर महरै गसंथाबोनाय। उदालगुरि जिल्ला खाजामाथि आनसलिक कमिटि एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि आरो उदालगुरि कलेजनि बारग' लिटारेरि सेक्रेटारि महरै बिबान लानानै हाबा मावबोनाय सासे गोख्रों लाइमोन। बिथांजों लोगोसे क'क्राझार बिसमुरिनि MA उथ्रिसारनाय थुलुंगा मुसाहारि, चिरां जिल्ला बिजनी बल्लामगुरिनि हिस्ट्रि जारिमिन आयदायाव MA उथ्रिसारनाय बिस्मा नार्जारि, चिरांनि सान्तिपुर रुनिखाथानि एडुकेसनाव MA फाइनेल सेमिस्टार फरायनाय बिसु बसुमतारि, बिजनी बल्लामगुरिनि जारिमिन आयदायाव MA उथ्रिसारनाय ब्रियान नार्जारि, उदालगुरि गेलागावनि BA उथ्रिसारनाय बिग्रायसिं सरगयारि आरो अलंबार वारि बिथांमोना BPFआव हाग्रामा महिलारिजों आखाइ हमफैयो। BPFआव हाबफैनायनि उनाव सानसुमा रामसियारि बिथाङा एरैबादि बुङो। खुलुमबाय, आंनि नामा सानसुमा रामसियारि। आं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एक्स लिटारेरि सेक्रेटारि। नंगौ, जों दिनै BPF पार्टियाव जइन जाफैबाय। जइन जानायनि मोनसे कारना बेनो जे डेम'क्रेसियाव 18+ जानाय लोगो लोगोनो बयहाबो मोनसे राजखान्थि हान्जाखौ सेलेक्ट खालामनो हानायनि मोन्थायखौ मोनो। दा बे हिसाबै जोंबो BPF हान्जाखौनो सापर्ट होननानै ओंखारबोदों आरो जोंखौ फर्सफुलि रावबो लाबोआखै, जोंनो गोसो जानानै जोंनो फैदों। आसा खालामो फैबाय थानाय समफोराव रायजो राजानि मोजां खामानि मावलांनो हागोन, बेखिनिखौनो मिजिंथिबाय। जेनेबा दाथ' रुलिं गभर्नमेन्ट मोनसे दङ, UPPL गभर्नमेन्ट, जाय BJPजों एलायन्स जानानै मोनसे गभर्नमेन्ट दादों। बे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकाराव थाङैनि मेन कारनानो जाबाय आंनि पार्सपेक्टिभआव जेसेबांखिनि मावनांगौमोन, जेसेबांखिनि जानांगौमोन बियो जायाखै। आरो हाग्रामा महिलारि सारा जेसेबांखिनि मावलांबाय बेजों एसेबो रुजुजाथावा। दिनैनि दिनाव आं बिथांमोनखौ गाज्रि होननानै बुङाखै, खिन्थु डेभेलपमेन्टनि बिथिङाव जे मावनो हायाखै बिथांमोना। नाथाय थार डेभेलपमेन्टखौ BPFआसो मावनो हायो, बेखौ नुहुरनानै दिनै BPF दोलोआव जइन जाफैनाय जादों। आं सासे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बारग' फरायसा जानानै दिनैनि दिनाव जे रुलिं गभर्नमेन्ट UPPL BJP सरकारखौ आं एसेबो गोजोननाय मोनाखै। मानो होनोब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटि बायदिखौथ' हाग्रामा महिलारि सारा लुनानै गालांबाय, नाथाय माखासे डिपार्टमेन्ट सोबावनांगौ दंमोन। बिथांमोना गोबां प्रमिस होबोदोंमोन मिथिं दावथिङाव, इउनिभार्सिटियाव डिपार्टमेन्ट बारायगोन, मा बारायगोन, बे डिपार्टमेन्टफोरखौ बारायनो हायाखै। नाथाय एफिलिएटेड कलेजफोराव जाय डिपार्टमेन्टआ माने बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माने गैया, बैफोरो डिपार्टमेन्टआ कलेज लेभेलाव दङ, एफिलिएटेड कलेज बायदियाव। आरो
बैफोरबादि एफिलिएटेड कलेजनिफ्राय पास जानायनि उनाव बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दारावनो मोनसे मार्कशीट लानानै बे इउनिभार्सिटियाव एडमिसन मोना गोजान गोजान इउनिभार्सिटियाव फरायहैनांगौ जायो जायनि थाखाय जोङो माखासे समाव गावनि जिउखौनो बावसोमनांगौ जादों फरायसाफोरा गोबां थैनायनि जोङो रेकर्डबो नुनो मोन्दों जे दिनैनि दिनाव बोसोरथामानो बारलांबाय होनबाबो लस गैया जे प्रमद बर' सारा बेखौ बानायनानै होनांगौमोन डिपार्टमेन्टखौ बारायहोनांगौ बेखौ बारायनो हायाखै बेनिखायनो दुखु फोरमायदों बिथांनिसिम दा बिदि जानो नाङामोन आरो बै गासिबो माखासे खोथाफोरखौ लानानै दिनै BPF पार्टियाव जोङो जयैनो जइन जाफैदों आरो